बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो चिरां जिल्लानि आमथेखानि एसे ओरैहाय सोनाबहा नांगलबाहा दैलामावहाय ओमफ्राय दिनैहाय बेबायदिनो 19 नं सिडली समस्तिनि बिजाथि सार रन्जित बसुमतारीनि बाइक रेलि एबा हानजा सुरनाय हाबाफारि दंमोन ओरैहाय 16 नं निसिमा हिसाबैहाय जादों बे प्रग्रामा ओमफ्राय अखाबो हाना होदों ओरैबायदि अन्थाइ गोलैलायदों आरोना माथो खालामबावनो बोथोरखौथ' ओमफ्राय दा आं एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांनोसै दा ओमफ्राय नैबेयाव दसे थाथ'बाय आरो नै फैलागासिनो दं मानसिफोरखौ नेदों आरो दा बेयाव दसे थाथ'बाय नै फैलागासिनो दङ माने अखा हानानै गोदाव सोराव जाजोब्बाय आरो मानसिफ्रा नै बेबायदि ओमफ्राय दासो फैलागासिनो दङ ओमफ्राय मोजां दा माय मोजां देरहाखाबाय जोंहा औ ओमफ्राय 16 नं निसिमा हिसाबैहाय ओरैनो 19 नं सिडली समस्तिनि भटार्सफोरखौ मा खावलायनो फैगौ 9 थारिख बिसेस जोंनि फैगौ 9 थारिखआव जोंनि एसेम्बलि इलेक्सन जानो थांगासिनो दं बेनि थाखायनो जोंनि 16 नं समस्तिनि जेसेबां रायजो राजा भटार्सफोर दङ नोंथांमोना जाहाथे नोंथांमोननि बिबेक भटखौ फैबाय थानाय 9 थारिखआव होयो आरो जोंनि एरियानिफ्राय जाय बिजाथिखौ नोंथांमोना फसायो दिसपुराव थांनानै नोंथांमोननि गासैबो समस्या गासैबो इस्युसफोरखौ एड्रेस खालामनो हानाय बायदि नोंथांमोना नोंथांमोननि भटखौ बे बिजाथिनो होनांगोन आरो बिसेस आं खावलायगोन जोंनियाव जिहेतु रन्जित बसुमतारीया इउपिपिएलनि जानो गसंबाय बिथांनो नोंथांमोना जेन बयबो लैहोर लैहोर फैनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट थुनानै रन्जित बसुमतारी सारखौ देरहाहोयो आरो दिसपुराव जाहाथे थांनानै बिथाङा गोबां जोंनि निसिमा ओनसोलनि गोबां नैबे 19 नं सिडली समस्ति जानानै भइस हैनो हायो आवाज हैनो हायो बेखौ नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय माने अखा हानानै एसे गोदाव सोराव जादों आरोना दासो फैलाबाय रायजोफ्रा नै ओरै दङ सिबिरानि नामा सिबि दे सरि ओमफ्राय नैरैहाय दङ बाजै लावगि ओमफ्राय माबायदि मोनदों गोसोआवलाय माबायदि मोनदों औ देरहागोनाथ' 100खा मा ओइ जों गामिसिम लाबाय जोंबो मेरला सिख्लाफोर दंरा जों खेबलाबायनो बायना दा आयु थांलागासिनो दं ओरै गोसोमल' नायनिफ्राय अखाया आयदे थांलाबाय अखाया नै हाथो खुग्लुंजोबखायो फाग्लासो दा थांलाबाय आरो ओरै नांगलबाहाजों थांनोसै